नङाब्ला किन्तु आं नोंखौ केस होगोन आंनि फारसेनिफ्राय निमाहा हो गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय दिनै आङो नोंथांमोननो मैदोम बसुमतारी आरो प्रिति नार्जिनारी बिथांजोमोननि अर्थात एनिथिं एमजे ब्रादारमोननि सायाव मोनसे भिडिअ लाना फैदों मानोना बिथांमोना गोबां कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो दङ आरो बिथांमोना गोबां माने मा होनना बुङो बुजिलायनो हायैयाव माखासे गेना गोरोन्थिनि सायाव माखासे गोबां खोथा दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ नैबेनि सायाव आं नोंथांमोनजों दान्दिसे सम सावरायनानै नैबे मैदोम बसुमतारी बिथाङा प्रिति नार्जिनारी बिथांजोनि रागा जोंनाय एबा केस होनो ओंखारनायखौ नुनानै एबा मिथिनानै दिनैनि दिनाव मैदोम बसुमतारीया अर्थात मैयानि दिनावनो ससियेल मिडियानि गेजेरजों गाव निमाहा बिफिनदों दा निमाहाखौ मा स्टाइलाव बिदों आरो माबोरैहाय बिदों बिथाङा थारैनो निमाहाखौ बिमारदोंना बिमाराखै नैबेनि सायाव आं नोंथांमोननो भिडिअ लानानै फैदों आरो बेजों लोगोसे मैदोम बसुमतारीया प्रिति नार्जिनारीखौ मा बाथ्रा बुङामोन एनिथिं एमजे बिथांमोनखौ मा खोथा बाथ्रा बुङामोन मानि खारनाव दिनैनि दिनाव प्रिति नार्जिनारीया एथ'ग्राब माने रागा जोंनायनि गेजेरजों गावनि गोसो गोरबोनिफ्राय गाबखांनानै गावनि माखासे दोनखोमानानै दोननाय माखासे खोथाफोरनि सायाव एसेबाबो बुफ्रुनानै लानो गोनां जादों आरो लोगोसे मा लाजि फोनांनाय बायदि जादों नैबेनि सायाव माखासे खोथा फोरमायगोन नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ फुरा जोबजासिम नायोब्ला ए टु जेड मिथि मोनगोन एबा बुजि मोनगोन होननानै आं सानदों दा नोंथांमोनजों बारा गोबाव खालामाजासे मैदोम बसुमतारीया मा पइन्ट लानानै प्रिति नार्जिनारीमोनखौ मा बाथ्रा बुङामोन नैखौ आं सिगांग्रो नोंथांमोननो होग्रोनो सानदों नोंथांमोना जाहाथे नायनानै लाग्रो आं बियो एनिथिं एमजेनि सायावहाय माने कमेन्ट फैबाय दङ फरायनि आं कमेन्टखौ हेल' ब्रादार माथो एनिथिं एमजेआ 6 मान्थनि गेजेरावनो बिफा जाबायनो नैबे मोनसे आरो मोनसे फैदों र' आरो नै बेबो फैदों नै हेल' ब्र' एनिथिं एमजेआ 6 मान्थआवनो माथो सासे गथ'नि बिफा जाबायनो नों बिनि सायाव मा बुंगोननो आरे भाइमोन खुलुमो नोंथांमोनखौ मोनथिबाय सोरबा एमजे सोरबा माया जुदि गथ'नि बिफा जादों नैबे मैदोम बसुमतारीया डाक्टार ना मा जाखो जेनेबा नोंथांमोनानो बुंलायदे जेनेबा बे मैदोम बसुमतारीया मा जाखो सोरनिबो माबा आं माबा डक्टर ना आं माबा नार्स जाखो फाग्ला बे सोरबा एमजेआ माबा 6 मासावनो जुदि गथ' मोनदों मा मोनदों इन्जिन खरान साननो लाब्रा नोंथांमोना फाग्ला जिसिबि इन्जिना जेरखम फास्ट खारो मोनथिबाय बेफोरबायदि होननानै साननानै ला मोनथिबाय जिसिबि इन्जिन साननानै ला नोंथांमोना मा फाग्ला एमजेनि खिसौ माबा 6 मासावनो गथ' जाबाय होननानै मा ससियेल मिडियाआव हगारबाय थायो मानो कमेन्ट खालामहरबाय थायो नोंथांमोना मेसेन्जाराव आं बिराद माने अधैर्य मोनो मोनथिबाय दा मानो बेफोरबायदि कमेन्ट खालामनांगौ जाखो मालाय जाबायब्रा 6 मासाव जायो ना 5 मासाव जायो 3 मासावबो जानो हागौ फाग्ला बेफोरलाय मा गिदिर बाथ्रा 3 मासावबो जानो हागौ बेलाय बेफोरलाय मा गिदिर बाथ्रा बे जिसिबि इन्जिन होनो बेखौ मोनथिबाय रायजोफोर जिसिबि इन्जिन मोनथिबाय बेफोरखौ बांद्राय नोंथांमोना बारा माथा मारि नाङा मोनथिबाय आरो नोंसोरबो हायोब्ला जिसिबि इन्जिन खालामनो गोसो जायोब्ला एनिथिं एमजेनावहाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय बिथांनाव कन्टेक्ट खालामहर कंग्रेचुलेसनसो बावनांगौ एमजे बिथाङा जे 6 मासावनो गथ'नि बिफा जानो हादों नोंथांमोना बेनाव सोंहरनानै ला मोनथिबाय जाहाथे जोंबो 3 मासयावनो माब्लाबा गहोनो हायो माथो जाखो आंनावसो सोंहरबाय थायो एनिथिं एमजेआ गथ'नि बिफा जाबायनो 6 मासावनो नों बिनि सायाव मा बुंगोन आं डक्टर नङालै भाइमोन बिदि आङो एनिथिं एमजेनि माबा गनायखौ खबर लाबाय थानो मोनथिबाय आं डक्टरबासो मोनथिगौमोन बेखौ मोनथिबाय नोंथांमोनहा आं बेखौनो बुंगोन आरोना सोंनानै लाहर एमजे भाइनावहाय माबाफ्राव मेसेन्जारफ्राव बेनावनो सोंहरदो 6 मासाव माबोरै गनो हाखो मोनथिबाय आंनि फारसेनिफ्राय कंग्रेचुलेसनसो हरगोन आङो जाहाथे जोंबो देनां नङाबा जोंनि रायजो राजाफ्राबो 3 मासाव गहोनो हायो दाथ' 6 मासाव गबाय नालाय एबार 3 मासाव माने जुगा सोलायलांगासिनोब्रा मोनथिबाय आपग्रेड जालांगासिनो दङ लासै दिनै बायदियाव हाबा जादों नै गाबोन बायदियाव गगोनबो मोनथिबाय नोंथांमोनहा मैदोम बसुमतारीया मा बाथ्रा बुङा प्रिति नार्जिनारी आरो लोगोसे एनिथिं एमजेमोनखौ नोंथांमोना निस्सय फारि फारि खोनाखाबाय आरो भिडिअआ एसेबाबो गोलावमोन आङो माने मेन माबाखौल' आङो दानस'नानै होबाय नोंथांमोननि थाखाय माने भिडिअआ जोबोर गोलाव जागोन बेफोरबायदि नङाब्ला दा मैदोम बसुमतारीया माखासे खोथा बुंदों जेन'बा मैदोम बसुमतारीया बै कमेन्ट हरनायखौ लानानै भिडिअ बानायदों नङा होमबा कमेन्ट लानायखौ लानानै भिडिअ बानाय नोंथाङा जुदि मिथियाब्ला आं मिथिया बेफोरनि सोमोन्दै आं बुजिया गावसिनाव सोंना ला बा गावसिनाव सोंहर होननानै नोंथाङा बुंब्लाबो जायोमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा माखासे खोनासंथावै एसे रावफोर बाहायदों आरोना माखासे लेंगुवेजखौ नोंथाङा बाहायनो रोङाखै थारमाने नोंथाङा मा होनना बुंदों जेसिबिजों समान रुजुदों मानसिनि लाइफखौ बा जिउखौ आरो जोंबो मा फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो 6 मासालाय मा 3 मासजोंनो माबा गहोनो हानाय हायैनि खोथा बुंदों नै बेफोर गनाय गयैनि रावा एसे माने
एसे उसुबिदा जादों आरो ना मैदोम बिथां नोंथांखौ आं गाज्रि बुंनो थाङा नोंथाङा माने एसे रं बुजिदों जानांगौबा नोंथाङा हाबा हुखा जायाखै जानो हागौ नोंथाङा आनमेरिड जानांगौ बेखायनो नोंथाङा बेफोरनि सोमोन्दै मिथिया दा जोंफोर हाबा जानायखाय जों मिथिगौ नोंथांमोनखौ मा बुंनो मा फोलानो 6 मासजों 7 मासजों बा 5 मासजोंबो जोनोम होयो नाथाय गथ'आ थायो थाया बिनि जेबो गेरेन्टि गैया आरो गथ'नि साइस्थ' बाइस्थ'आव माखासे खोथा थायो दा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारिमोननि पार्सनेल खोथाखौ आं बुंनो थाङा बिथांमोना मोनसे समावनो एंगेजमेन्ट जाखादों बा कर्ट मेरिज जाखादों होननानै बिथांजोआ मैया फोरमायदों बेफोरनि गेजेरजों बिथांमोना पार्सनेल खोथा थानो हागौ बिनि खारनाव दिनै बिथांमोना 6 मासजों गथ'खौ मोनहैदों बा एडभान्स बिथांमोननि गोरबोआव दंखायोमोन आरोखि दा बेखौ आं बुंनो थाङा जाय हक गोबां दानि जुगाव बेफोरबायदिया सोलिखासै होननानै नोंथांमोना मिथिखायो नाथाय 3 मासजों होनांगौ मानांगौ जोंनि फैबाय थानाय समाव होनलायनाय बेफोरखौ माने रं नुहुरदों आरोना नोंथांनि बुंनाय रावफोरखौ आं एसे खोनासंनो उसुबिदा मोनदों बेखौनो लानानै दिनै प्रिति नार्जिनारि बिथांजोआबो माखासे पइन्टखौ लानानै रागा जोंखानो एबा खुद्रिखानो बिनि सायावनो नोंथांखौ दिनै पुलिस केस होनो ओंखारनाय जादों दा लोगोसे नोंथाङा मा बुंदों जेराव आं डक्टर नङा मा नङा नोंथाङा डक्टर नङा बेखौ बयबो मिथिगौ नाथाय दिनै नोंथाङा डक्टर मोनबा फोरमायनो हागौनि बाथ्राया सियर नाथाय डक्टर नङा दा नोंथाङा जुदि डक्टर नङाब्ला नोंथाङा आं मिथिया आं बेफोरखौ बुजिया होननानै बुंनांगौ नोंथाङा दिनै गथ'नि थाखाय कंग्रेसुलेसनसो बिहरदों होनना बुंदों नाथाय कंग्रेसुलेसन बिहरनायनि ओंथिया बेफोरबायदि नङा नोंथाङा मोजां रावजों बुंनांगौमोन मोजां खुगाजों बुंनांगौमोन नोंथांनि रावा दिनै माने खोथा थाबथा होनानै बा खोथा दाननानै बुंनाय बायदि जादों नोंथां बिनि थाखाय नोंथांखौ आङो बुंहरबाय नोंथाङा दुखु दामोन आरोना जेन'बा आरो बेजों लोगोसे कमेन्ट हरग्राफोरनि फिननायखौ आं होबाय दहायनो मोनसे खोथायाव दै नोंथांमोनाबो जानला मेला कमेन्ट हरनानै बेफोरबायदि सोंहरनो नाङा नोंथांमोनाबो जिथु आनमेरिडब्ला इयुन जेनेरेसन बा सानसे समाव निश्चय बुजि मोनगोन नोंथांमोनाबो बा नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो एडभान्स बुकिं जानानै थाखानो हागौ दा बेखौ नोंथांमोना उननि फारसे मिथिगोन आरो लोगोसे एडभान्स बुकिं नङाब्लाबो हाबानि उनाव 5 दान बा 6 दान 7 दाननि उनावनो गथ'आ जोनोम होगोन बे सियर दै मैया जोंहा आदा जेम्स बिथाङाबो गावनि चेनेलनि गेजेरजों फोरमायदों गावनि न' उसुं खाथियावनो 6 दानजोंनो जोनोम होनाय दङ नाथाय गथ'नि साइस्थ' बाइस्थ' मोजां नङा होननांगौ नंगौ बे बाथ्राया सियर जाय गथ'खौ 6 दान बा 5 दान 7 दानजों जोनोम होगोन बे गथ'नि साइस्थ' बाइस्थ'आ मोजां जाया आरो लोगोसे लाखिनो थाखाय जोबोद गोब्राब आइसिइउआव दोननो गोनां जायो थांनो थाङा बे खाफालनि खोथा जाहैयो आरोखि स' बिदिब्ला नोंथांमोना मैदोम बसुमतारी बुंनाय भिडिअखौथ' नुखाबाय नङा होमबा प्रथम मा बुङामोन आरो मानि खारनाव प्रिति नार्जिनारिया रागा जोङा दा प्रिति नार्जिनारि बिथांजोआ मा होननानै बुंखा गावनि मान सन्माननि थाखाय नैखौ एसे नोंथांमोना नायनानै लानो हासिगोन सोर गुन्डा बे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्डा नों नम्मानि उदैनिफ्राय जोनोम जायाखै नामा नोङो हा मबे गुदुंनिफ्रायनो एथ' गना फैनाय नोंलाय मबे गुदुंनिफ्राय गना फैनाय नोङो लैजा गैयि आंनि फिसाया 6 मासाव जोनोम जादों ना बेसेयाव जोनोम जादों बेखौ आं मालाबाबो क्लेरिफिकेसन होआखै दिनैसिम नों बुंनो नोंनियाव सोर कमेन्ट्स हरदों मा हरदों बेखौ लानानै नोंने भिडिअ बानायनानै सासे हिनजाव माहारिनि नोङो मान सन्मानखौहाय नोङो डाउन होनो नों सोर गुन्डा नोंहा एसेबां जुदि गोहो बोलो दंब्ला नों आंनि सामना सामनि फै नों आंनि खाथियाव फै नों गुन्डा सासे नोङो बुंनो नोंहा जेबो राइट्स गैया नों इन्टारनेल नोङो एन्टायर बिषयखौ नों मिथियाब्ला नों माब्लाबाबो बेबादि भिडिअ बानायनो दाफै नङाब्ला खिन्थु आं नोंखौ केस होगोन आं थ' बिदिब्ला नोंथांमोना प्रिति नार्जिनारि बिथांजोआ मा बाथ्रा बुङा बेखौ निश्चय खोनाखाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय मैयानि समावनो गोबां भाइरेल जाखाबाय नोंथांमोना निश्चय मिथिखागौ नाथाय आंसो नोंथांमोननो लेटै लानानै फैनाय जाबाय मानोना माखासे बेस्थ'नि थाखाय दा बेफोरबायदि बुङोब्ला दिनै प्रिति नार्जिनारि बुंनाय बाथ्राफ्राबो माखासे सैथोआनो मानो होनना बुङोब्ला दिनै मैदोम बसुमतारिया बिथांजोमोननि पार्सनेल खोथाफोरखौ मिथिया माया मानो बेफोरबायदि बुंलाबायनांगौ नङा होमबा दिनै बिथां मैदोम बसुमतारिया सानैसो मानसिफ्रा कमेन्टआव सोंहरनायखौ लानानै मिथियाबा मिथिया होनना बुंहरबानो जायोमोन गावसिनाव सोंनानै ला होननानै फोरमायबाबो जायोमोन नाथाय बिथाङा माखासे माने आनकमन बाथ्रा बुंनायनि थाखाय दिनै प्रिति नार्जिनारि बिथांजोआ रागा जोंनो गोनां जादों आरोखि स' दाबो जेबो नंला नोंथांमोना बुजिलायोब्लानो जाबाय मिलायलायनायनि गेजेरजों निमांसा होलायलायबानो जाबाय निमाहा बिलायलायनायनि गेजेरजों नोंथांमोना बुजिलायबानो निश्चय मिथिगोन आरोना अब्लानो माने बेफोरबायदि कन्ट्रभार्सिया जाया नङा जाखायो निश्चय जोङो दिनै माने आं सिगांनिफ्रायनो बुङो आरो दाबो बुङो सिगांनिफ्रायनो माने जोंनि मानसिफ्रा मा मिथियोना जोङो गावजों गावसो गोबां नांलाय खमलाय खालामलायनो हायो कन्ट्रभार्सि खालामलायबाय थानो हागौ नाथाय गुबुन जाथिजोंबा जोङो सोरबा एमएलए एमपिआ मा मावदों मा मावाखै सोरबा सरकारा रुलिं सरकाराव थाबाय थानायफ्रा मा मावदों मा मावाखै बेफोरनि सायाव जोंनि बर' हारिया माने नोजोर बोनानै रावबो सरकारखौ जेबो बुंनो हाया नाथाय जोङो गावजों गावबा मोसाबायदि जावलायलायबाय थागोन अरलायलायबाय थागोन आरोना दा बिनि सायाव हाबारा बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया ना प्रिति नार्जिनारि बिथांजोआ मा बाथ्रा मावो नोंसोर निश्चय मिथिखाबाय आरोना दा फैदो जोङो दानिया जोबथारनायाव मैदोम बसुमतारिया प्रिति नार्जिनारिनाव मा थाइबाय एबा बबे एंगेलजों निमाहा बिदों नोंथांमोना फुरा नायनानै बुजिनानै लाग्रोनो हागोन
जे नोंथांमोना आंनाव बेफोरबायदि सोंहरनो नाङा नांगौब्ला नोङो जायनाव जादों जोंना एमजे भाइनाव सोंनानै लाहर आं बेफोरबायदिसो बाथ्रा बुंदोंमोन जेबो आं गाज्रि बाथ्राखौनो बुङाखै नाथाय बिथांजोआ जोंना फैनानै बायदिसिना खोथा बुंफैदों नोंगौ नोंसिनि पार्सनेल जि मेटार दङ जों बेफोरखौ बुजिया नोंथांजोआबो खोन्थानानै लायाखै बेखौ आंबो मोनथियामोन दे नोंथांजोआ दिनै किसुमान खोथा खोन्थादों बेखौ जेबो होननो थांला बाट नोंथांजोनि जि खुगायाव जिबादि बाथ्रा फैदों जे अबे गुदुंनिफ्राय गनाय अबे मानिफ्राय मानाय बेफोरबायदि बुंनांलाया मानो होनोबा नोंगौ नोंथांजोआ नांगौबा आंनाव पार्सनेल मेसेज खालामनानै आंखौ बुजायहरनोबो हायो बा नोंथांजोआ फन खालामनानै आंनावबो बुजायहरनो हायो होननो थाङोब्ला जोंहा एमजे भाइजों जोङो मोजाङैनो लोगो मानो होनोब्ला एमजे भाइआ आंखौ सिनाया जानो हागौ आं बेखौ सिनायो मोजाङैनो आरो बेबो आंखौ नुबानो सिनायगोन आं बेखौ मोजाङैनो मोनथिगौ दायो आरो आं बेखौनो होनगोन आरोना निमाहा बिनो होदोंआ आं बेखौनो होनगोन निमाहायाथ' नैबे भिडिअ'आव निमाहा बिथावनांगौ नङा प्रिति आब' मानोना जुदि गोरोन्थि बुजिदोंब्ला नोंगौ आंनि फारसेनिफ्राय निमाहा हो जुदि आंनि भिडिअ'आवहाय नोंथांजोआ माबा मोनसे गोरोन्थि बुजिदोंब्ला मोनथिबाय दा नोंथांमोना मैदोम बसुमतारिया मा टाइपै बबे एंगेलजों निमाहा बिदों निस्सय बुजि मोनखाबाय खिन्थु आं बेखौसो बुंनो सानो बिथाङा गोरोन्थिया जाया नङा जाबाय बा बिथांखौ गोरोन्थिनि नोजोरावनो खोलैनानै दोनबाय दिनै बिथाङा निमाहाखौ मोजाङै मोजां बिनांगौमोन नाथाय बिथांनि निमाहा बिनायखौ आं साबजानाय मोनाखै जेरै ना बेलाय गोसो गोरबोआव आखाइ होनानै बिथाङा निमाहा बिदों ना खोमा फारनैखौ हमनानै निमाहा बिदों स' दाबो जेबो नङा जाबाय जोंहा बयनिबो गोसोआ एखे नङा किसुमाना माने चेलेन्जनि गेजेरजोंबो निमाहा बिनाय होननाय मोनसे थायो दाबो जेबो नंला जोङो माने मिसआन्डारस्टेन्डिंफोरखौ जोङो बावगारलायनानै निमाहा होलायलायदो जि जाबायसो निमाहा बिबाय नङा होमबा दा बेजों लोगोसे बिथाङा बुंदोंमोन माखासे एनएटि एमजिजों मोजाङैनो लोगोखा होनना बुंदों दिनै मोजाङैनो लोगोखाजोंलाय मा जानो नोंथां नङा होमबा नोंथाङा जिथु मोजाङै लोगोखाबा नोंथांनि लोगोनि सायाव मानो बेफोरबायदि खोथा बाहायखो जिथु नोंथाङा साइड फारसे नोंथाङा माखासे खोथाखौ फोरमायनांगौसोमोन बा बुजायनांगौसोमोन जे आं बेफोरखौ मिथिया माया आं दहायनिफ्रायनो बारे बारे बुंगासिनो दङ नोंथांमोना खुद गावनावनो सोंना लादो बिथांनि पार्सनेल बाथ्रा दं ना मा दं बेफोरखौ आं बुंनो थाङा आं हाबाबो जायाखै आं बेफोरखौ मिथिरोङा नङा होमबा दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनांगौमोन दा नोंथाङा बुंदों नोंथाङा सानैजों मोजाङै लोगोखा अब्ला दिनै नोंथांजों मोजाङै लोगोखाबा एनिथिं एमजिआ आंखौ सिनाय जानो हागौ आं बाट बिथांखौ सिनायगौ नोंथाङा बुंदों नङा होमबा नाथाय नोंथाङा बुंबाय सानैजों लोगोखा होननानैबो बुंबाय लोगोसे बिथाङा नोंखौ सिनायाबो जानो हागौ नों बेखौ सिनायो होनना बुंदों नाथाय लोगोबा सिनायगोन होनना बुंदों बेलाय मारै जाखो रावालाय बेथ' इम्पसिबल नङा होमबा नोंसोर सिनायि जानो हागौ बिथांखौ माने गिदिर इउटुबार हिसाबै बा सिगांनिफ्रायनो इउटुब चेनेलाव ससियेल मिडियाआव ओंखारबाय थानायखाय नाथाय बिथाङाथ' नोंखौ सिनाया थिग बेफोरबायदि जोङो दा एनिथिं एमजिखौ सिनायो मोनसे खोथायाव ससियेल मिडियानि गेजेरजों बा थ्रुयै दिनै एनिथिं एमजिआ जोंखौ सिनाया नै बेफोरबायदि आरोखि नङा होमबा दा माथो होनबावनो लोगोखौनो माने खदाल बोराइजों जावबाय होननाय बाथ्राया बेनो जाहैबाय नाथाय लोगोखौनो नोंथाङा असनमान खालामबाय नङा होमबा नोंथांनि बुंनाय बायदिब्ला दिनै एनिथिं एमजिआबो खुद फोरमायबाय बिथाङा आंखौ सिनायो होनना बुंदोंमोन नाथाय आं बिथांखौ सिनाया होननानै मैयानो बुंदों नङा होमबा एनिथिं एमजिआबो दा बेफोरबायदिया जाखायो आरो मोनसे समाव नोंथांमोना लोगो मोनलायदोंमोनब्लाबो बा बबेबा मोनसे कलेजाव फरायनायाव बबेबा थांनायफ्राव लोगो मोनलायदोंबाबो बै समखौ अरायसम मानसिया गोसोआव थाबाय थाया बावगारनाय मोनसे हुदा थायो आरो बे बावगारनाया बयनावबो थाखायो होननानैसो आं सानो दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानदों नोंथांखौ आं बुंबाय जोबथारनायाव खावलायबाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो थारैनो सोरनिया गोरोन्थि आरो प्रिति नार्जिनारि बिथांजोखौ बुंदों जे जोंहा मैदोम बसुमतारिया बबे गुदुंनिफ्राय गनाय मानाय बेफोरबायदि बुंद्रायनामोन होनना बुंदों नङा होमबा बाट जोङो बयबो गुदुंनिफ्रायनो फैखायो फैया नङा बेखौ इसोरानो हरखानाय जोंखौ बे गुदुंजोंनो फैनांगौ होननानै जोंहा बेखौ आरो बुंनांगौ जेबो गोनांथि गैया होननानैसो आं सानो आरोखि दा नोंथाङा दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय जेब्ला आनकमन बाथ्राफोरखौ बुंनायनि सायाव नोंथांनि सायाव प्रिति नार्जिनारियाबो आनकमनै नोंथांखौ बुजायनो गोनां जादों मानोना आरो नोंथाङा बुंदों जे पार्सनेल मेसेज खालामोन बा कन्टेक्टनि गेजेरजों आंखौ बुजायहरमोन होनना बुंदों नोंथाङानो ससियेल मिडियाजों बुंबायब्ला बिथांमोनखौ अब्ला बिथांजोंबो ससियेल मिडियाजोंसो फिननाय होखागोन नङा होमबा बेफोरबायदि आरोखि नोंथाङाबो पार्सनेल कन्टेक्टनि गेजेरजों बा एसएमएसनि गेजेरजों नोंथाङाबो जिथु बिथांमोनखौ बुंनायमोनब्ला दिनै बिथांजोंबो नोंथांखौ माने पार्सनेल मेसेज बा कन्टेक्टनि गेजेरजों बुजायहरगौमोन दा नोंथाङा जिथु ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बुफ्रुयोबा मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुफ्रुखासिगोन नङा होमबा थिग बेफोरबायदिनो जोंहा जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं होननाय बाथ्राया सोमजियो आरोखि दा बेखायनो जोङो गावजों गाव निमाहा होलायनांगौ सुद्रायलायनांगौ जोङो गोरोन्थिया जाया नङा बयहाबो जायो खनसे खननैया बेफोरबायदि कन्ट्रभार्सिया सोलिखायो जोङो आं दहायनो बारे बारे बुंदों जोंहा जों गावजों गावसो फिसाजों फिसासो गोबां माने
मा होनो कन्ट्रभार्सि सोलिलायो नाथाय जोङो सोर एमएलए एमपिआ माबायदि खामानि मावदों मावाखै बेफोरनि सायाव जोंहा बुंनो थाखाय रावहाबो खुगा गैया जायो एमएलए एमपिखौ बुङोब्ला बिथांमोननि उन उन माखासे माबाफोर थायो नालाय बिथांमोना पावार थायो नालाय नैबे पावारखौनो गिनानै जोंनि बर' हारिया फावसायनानै थायो लोगोसे गाव गावहा माने गावजों गाव अरलायलायनो बा कन्ट्रभार्सि जालायनो थाखाय जोंहा गिनाय गैया सोरखौबा दानो माबा मोनसे दाय मोनबा केस होनाय दानो माबा मोनसे गोरोन्थि जायोबा केस होनाय नैबेफोरबायदिसो जोंहा जाबाय थायो दा बाट जेबो नङा बिनि सायाव दिनै मैदोम बसुमतारीखौ प्रिति नार्जिनारी बिथांजोआ वार्निं होनायनि गेजेरजों निमाहा बिनो थिनदों दा मैदोम बसुमतारीया मा टाइपजों निमाहाखौ बेखौ आं बुंनो थांलिया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायदों दा बे सेकेन्डआवनो आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि जय जाथों